Indian vlog guys. Jika mau tamul kaya su, mana mau gestik osir tamul kaya su, mana tamul kali gestik tu baloy. Baloy na? Hello guys, good morning everyone. जोङो दिनै guys जोंनि डेस्टिनेशना दिनै जाहैबाय दारागाव. जों दारागाव थांनो नागिरदो. दिनै बहुत स्पेशल मानसि लोगो मोनगोन guys. नोंसोर नायलांबाय थादो. जोंनि गामि जानि न'नि लामानिफ्राय स्टार्टिं खालामनो नागिरदो. नै निपन guys, निपन माने यार SMM ব্লগ ৰ নাম কোন ইয়া তোমাৰ SMM ব্লগ যদি আপোনালোকে যদি মোক চিনি পায় এক সাবস্ক্ৰাইব কৰি দিব আৰু যদি এক চিনি পায় মোক সাবস্ক্ৰাইব কৰিব ওকে यार বইৰা ইমান ধুনীয়াকৈ কৈ দিছে আৰু ক'বলৈ মানে ভাষা নাই আৰু আমি এতিয়া ওলাইছো পুৰা ৰেডি পুৰা NS 200 GoPro পিন্ধি পুৰা ৰেডি আৰু মানে এতিয়া আমি যাম गाइस তো गाइस जों दाइनिफ्राय ओंखारना होनोसै गाइस नुलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा थाङो ओंखारदैनिफ्राय गाइस बाय बाय फार्स्टआवहाय गिबियावनो आङो नोंथांमोनखौ आंनि BS ब्लग चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय ओमफ्राय गाइस नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलखौ जुदि इन्ट्रेस्टेड बा नायनो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गाइस बिदिनो आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोननि सिगाङावहाय बिदिब्ला सो लेट्स गो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादों गाइस भिडिअखौ जोबजासिम भिडिअआ दिनै मार हिट जानो थांगासिनो दं मानोना गाइस जोङो दिनै माने DNDB कुकु बर' बिथाङाबो गुवाहाटीनिफ्राय फैबाय दोङो बिथांमोनजों ओमफ्राय हिमांशु आदा बिथांमोनजों एखेलगे माने राइड खालायनो मोनगोन स' बहुत एक्साइटेड जाबाय दों गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायल' थादों गाइस ओमफ्राय गाइस नावमान फालायना नायनो दे माने साफ्रिनि आरो ना एसे full tanki खालामनोसै आरो ना डाइरेक्ट full tanki खालामना लाखानोसै गाइस ओमफ्राय हाहोदों ना अल्ल फुरि हरबा दारागाव जाम ओमफ्राय गाइस जोंना रिमेन ब्र'आ बिथाङा कुकु बर'खौ बिथांखौ फन खालामदोंमोन बिथाङा माने बरमा सहैबायनो जोंबो थांगासिनो दं दा बरमा मोनसिगोन गाइस दसे उनावनो नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस नायलांबायल' था गाइस जों दायो बरमा मोनबाय ओमफ्राय जों एसे आगोलाव DN आरो DB बिथां सानैखौ जों नेहैगोन आरो ना बिथांमोना आगोलनि रास्ताथिंजा फैगोन माने एसे आगोलाव बिथांमोनखौ जों नेहैगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबायल' था गाइस गाइस जोङो दा DN आरो DB खौ नेगासिनो दं इयाव गासैबो कुकु बर' मोना गासैबो मोनफैजोब्बाय गाइस पुरा इयाव नेनानै एसे गय जाना लाबाय मजा करि लासै लासै थांबाय थानोसै इनिफ्राय जोङो ओमफ्राय एसे बाय नेना होनो आरो ना एसे फैबाय दोङो DN आरो DB आ फैबाय दोङो गाइस इयाव एसे गयसो जानानै एकदम माने दिनै हले वेदारा बर बरिया आरो ना गाइस बरिया आरो थांनो बहुद गाहामनो नै DB बिथांमोनखौ नायबासो नै इनिफ्राय DN आ इनियाव दङ एसे माने मिट जादों इसोरजों दाथ' लोगो मोनबाय
Eko saya जों दा थांसिगोन. Ini guys, माब्रै फैखादों बापरे बा. Ang mana helmet pula. Mana kumaya pakai garai tadi. Aduh. Oh. Eसे मोजां मोनदों. Tegam nang baik. Tegam. Deh mana ini guys, माबा खोमाया माबा मोनसे mana साबाय दंमोन आरोना. एसे मोजां मोनदों दा guys. Dah tegam nang deh. Mau tahu bek sih, yo tahu bek. जों दा थांसै guys, बेनिफ्राय दा लाखिनो ओंखारनांगोन आरोना guys. नायलांबाय थादो guys. Guys, जों दा बेनिफ्राय स्टार्ट खालामनोसै guys. Pura ready आरो guys, सब ready guys, सब ready यार. Guys, जों दा मसलपुर मोनबाय एसे रेस्ट ओमफ्राय आरो डाइरेक्ट आरो बेनिफ्राय डाइरेक्ट जागालासि थांगासिगोन गाइस. फैन चल गया फैन. Guys, जोङो दा इयाव माने गेट पास लानाय जादों आरो इयाव माने 40 आरो गंसे बाइकआवहाय बाइक पार 40 दा इयाव जों दा गाइस गेट पास खालामना लानोसै. ओमफ्राय কেনেকুৱা লাগিছে? মজা লাগি আছে. বহুত ভাল লাগিছে. বহুত মানে নকওঁ আৰু বহুত ভাল লাগিছে ব্ৰ. তহঁতক লগ পাই আৰু কি ক'ম আৰু মোৰো ভাল লাগিছে তোমাক লগ পাই. আৰু ৰাইড কৰিম বহুত জলদি প্লেনিং কৰি আছো. অ'কে ইয়াৰ আমাৰ ছাৰ আছে এজন আছে আৰু একেলগে পঢ়া আমাৰ কলেজতে ডিএন ব্লগ গাইছ. মই তামোল খাই আছো. মানে মই গেষ্টিক হৈছে তামোল খাইছো মানে তামোল খালে গেষ্টিকটো ভাল হয়. ভাল হয় না? आंनि लोगो दं माने इउटुबावहाय माने उथिफुनाय आरो प्राय मिथिबायानो आरो प्राय एसे जाफुदों आरो लाइनआव फैदों आरो गाइस उथिबायानो बिथाङा 3K साबस्क्राइबार माने जाबाय आरो ना बिनिया गय जाबाय आंबो गय जादों गाइस बिराद मोजां नांदों बिसोर लोगो मोननानै खिन्थु दे बिथांखौबो जेसेबां हायो सापर्ट होदो गाइस जाबो मोजां भिडिअ लाबाय थादो नायलांदो नोंसोरबो दिनैनि ब्लगखौ बिथांनिखौ मासे समायना गाइस जायगाया वाव यार मार हिट नांदों आरो गाइस मार हिट. आंनि लोगो दं हिमांशुआ दा याबो ब्लग दं आं बिराद फेभारेट आरो बिथांनि चेनेलावबो नोंथांमोना जायफ्रा भिउ खालामनो साबस्क्राइब खालामालासिनो थायो बिथांमोना साबस्क्राइब खालामनांगौ. जों बर' सापर्ट खालामनांगौ होमबासो जोंनि बर' रावा होमबासो जौगागोन होमबासो जय बर' हारि keep it up keep it up.
ready, bro. Bro, ready आरो दुगैनोसै आरो आंबो दा दसेयावनो गाइस दुगैबाय दं या निपन जोंहा रेडि माने पुरा रेडि भिडिअ बानायगासिनो गार सार्जगासिनो सार्ज बिथाङा ग'प्र'खौ सार्ज होबाय दोङो पुरा मजा जायगा साइलो केनेवा लागছে आइगोन या मजा लागছে ভাল লাগছে না ফার্স্ট টাইম নেকি তোমার এইটো ফার্স্ট টাইম এইটো জায়গা ফার্স্ট টাইম না দে যে নকর বাকি কেনে লাগছি কও একদম প্লেসটো মজা আছে কি কম মানে মই 4 মান আহিলো ইয়াতে আরে মানে ভিডিওটো সাবস্ক্রাইব কৰি দিবা সকলোৱে গাইস আৰু গাইস বিথাংনাবো এসএমএন ব্লগ দङ গাইস এসএনএম গাইস দে কই দেখছ এসএনএম ব্লগটো চাব মজা হ'ব আজি ভিডিওটো আৰু মোৰ বেছি মজা হৈছে চাব এটাতেও চাব মটাতেও চাব ওকে লাইক শেয়ার কমেন্ট যি কৰবা লাগা সব কৰি দিব বাই বাই इदो बारा गोथौ थांनाङा दे दैया लांगोन नोंसोरखौ बुखारना लांगोन गैया मोजां न'आ बबाव नोंसोरनिया न'आ ओइयाव हाजो सायाव नोंनालाय बबाव हा ओइ दिना नोंसोर बेयावनो थाबाय थायो नामा सानफ्रोमबो माला फैयो आरो ना गेले फैयो आरो ना इसोरो बिराद मोजां ना न'आव थाना एसे बोरैबा नाङो इयाव थाना आरो बहुत मोजां नाङो आरो ना इसोरा बेखायनो इयाव फैयो आरो ना इसोर बाबु मोना नै मा सालायनायनो गारि ओइनो गासैबो मा गारि सालायनाय गाइस ओइनो साका जोंसो उन्दैयाव मार सालायदोंमोनलै इफोरखौ गाइस आबौ नोंसोरबो इदि जोंनि बायदि इदि बेरायनो गोसो दंना देलां सेंग्रा जाबोला ना हा जोंनि बायदि बेरायगोन ना इदि गारि लानानै इदिनो नायलाय जोंनि गारिफोरखौ नायलाय देरबा मोजां फरायदायबाबो मोनदे ओमफ्राय नोंसोरो बाइक लानो हागोन गावनो मोजां फरायबानो जाबाय जोंनि बिदि हागोन आरो ना बेरायनो होमबासो नोंसोरनो बाबा मोना गारि होगोन आरो ना मोजां फरायब्लासो दे एने मिनिनो दा दादा কেনেকুৱা লাগিছে ইয়াতে আহি বঢ়িয়া ভাল লাগিছে না ফাৰ্ষ্ট টাইম নেকি নাই সেকেন্ড টাইম না যেন ভাল লাগিছে আপোনাৰ লগত একেলগে আহি গোটেইখিনি বহুত ভাল লাগিছে আৰু মানে गाइस यूट्यूब व्यस्त गाइस सब यूट्यूबर गोजा गासिबो केटिएम लिरनो थानाया कुकु ओमफ्राय ध्रुब ओमफ्राय दिबियाबो दं रेडि जागासिनो इबो आरो दा गाइस भिडिअ बानायनो आरो गाइस मार बिउटिफुल दे गाइस नायनो हागोन बापरे इमान हिट आरो ना दाखिनिखौ मार हिट नांदो गाइस जायगाखौ एकदम साफा बरिया जाय फैयाखै गाइस फैनो हागोन इयाव फैनायासो एन्जय खालामनो हागोन गाइस फैनानै मार हिट दे गाइस फैना मार हिट नांदो गाइस नोंथांमोना जुदि फैयाखै खेबसे फैनानै आरो माने बहुत मोनसे मोजां जायगा मोनसे मिस खालामबाय दं नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस मासे समायना जायगा माने गाइस न'आव थानानै आरो बेसे आरो माइन्डफोरा एसे बोरैबा जालांजोबदों आरो ना लकडाउननि थाखायनो सानाय हनाय एसे माइन्ड फ्रेस खालामनो फैदों गाइस नोंथांमोनाबो फैनो हागोन माइन्ड फ्रेस खालामफैयो गाइस नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोन मासे समायना जायगा गाइस
guys, saya ini Imang Sur. Mana first time meet Imang Sur bro. Baiklah bro, Sur tuh manos di berbeda ya. Ngapain yang punya nih ya? First time nih. Tinggal kaki deh nama orang mana nanda kayarna. Jangan BTR mana nang di sini. Mas nengi nama man, nengi nama. Ang ni mga Muslim Roman Ramsey. Hey guys, ini apa manos di berbeda. Mana kesan di berbeda. First time na pernah na. Ini mana pas lokal am dan apa itu mas? Ini vlog ini aku muna Ani vlog ni nama ada di Pulse Vlog. Di Pulse Vlog guys, kita mau nabi kalam naga, subscribe kalam naga, support. First vlog kalam naga ini. Ini person na itu nang. ऐसे नहीं बन जाए वीडियो को मार भी जाए यदि मुझे मुझे लगा जिन्हें खुदा ही नहीं लग बैठा का मिठानी को bro kaba je support kalam lang manna dengan boro support kalam le apa dengan sir रावो support ना नहीं मार guys रावो जंग support je boro hari rada wana ngajengna jai boro hari ini jai guys yang dari bordar 네 yang mana kiting zaman direct bhutan ada yang mana India tanggung saya mana Tangsei, nebe jeng da thanaya Daragoan ni ye Bhutan border. Jeng India border cross kalam bai. mana saya international na Yes. international na fair na Kamera sapor lam bai guys. Sapor lam bai tha. Try kalam kasih deh. bye bye guys jeng da guys ini bareng keren sih guys bye bye